खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 125थि सोदांनायनि खावलायनाय। अरुणाचल जाब्रबथायाव जिउ खोमानाय सा 21 मावदांसाफोरनि नखरनो आसाम सीएमआ 5 लाख रांनि अनसुंथाइ होयो। काछार पुलिसआ 2.20 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामो, 3 हमजादों। आसामनि गिबिसिन गोदान मुगानि ना हाथाइ जरहाटआव खुलिदों। त्रिपुरायाव इटा भाट्टा गोग्लैनायाव 3 सुबुंनि जिउ खहा, 4 जोखोम। पान्डु कलेज हस्टेलाव फरायसानि गोथै सह नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि अजद। गुवाहाटीआव हर गेजेराव ड्राग्सनि जाथायजों हमजादों। हेर'इन आरो नोगोद रांजों लोगोसे सेंग्राफोरखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ 125थि सोदांनायनि खावलायनाय। आसाम एमपिआ बुङो दि 6थि फारिलाइ काउन्सिलफोरा 10 बोसोरनिफ्रायनो थाबथानानै दं। 125थि सोदांनायनि थाखाय खावलायो। आसामनि इउपिपिएलनि एमपि रोनगोरा नार्जारिया रायजो सभायाव जिंगासिनानै संबिजिर 125थि सोदांनाय बिल 2019 खौ थाबैनो पास खालामनो खावलायो, जाय बिलआ 5 बोसोरनिफ्रायनो पार्लियामेन्टआव दिन्दां जानानै दं। बिथाङा बुङो दि 6थि फारिलाइनि सिङाव ट्राइबेल गावखुंथायारि गौथुमफोरा गोबां जिथाइनिफ्रायनो दिदोमै दं आरो बिथांमोनहा थोजासे गोहो एबा जौगाखांनायनि मुलाम्फाफोरखौ मोनाखै। 6थि फारिलाइखौ ट्राइबेल ओनसोलफोरखौ गावखुंथाय होनो आरो बिसोरनि हारिमुआरि, रांखान्थियारि आरो हानि मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय दानाय जादोंमोन। नाथाय नार्जारिया बुङो दि बे समायखिराखौ मावफुंनाय जायाखै। बिथाङा गोबाव जानायखौ 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एग्रिमेन्टनि सुफुंजोबनो हायै रादाय होनायजोंबो सरजाबफायो आरो गोख्रों गौथुमा ट्राइबेल माहारिफोरनि जौगानायाव हेफाजाब होगोन होनना बुङो। नैथि खौराङाव दङ अरुणाचल जाब्रबथायाव जिउ खोमानाय सा 21 मावदांसाफोरनि नखरनो आसाम सीएमआ 5 लाख रांनि अनसुंथाइ होयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया तिनिसुकिया जिल्लानि गेलापुखुरी साहा बागानाव दावबायदों आरो बे दाननि जागायजेन्नायाव अरुणाचल प्रदेशनि अन्जाव जिल्लायाव मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ खोमानाय सा 20 सुबुंफोरनि नखरफोरखौ लोगो हमहैदों। गिबि मन्थ्रिया दुखु मोननाय नखरफोरनिसिम गोसो गोरबोजों दुखु फोरमायो आरो आसाम सरकारनिफ्राय खेबसे राङारि हेफाजाब महरै साफ्रोमबो 5 लाख रांनि चेक गथायना होयो। लोगोसे भारत सरकारा साफ्रोमबो खहा जानांनाय नखरनो 2 लाख रांनि उफ्रा अनसुंथाइ होगोन होननानैबो फोरमायो। सीएम शर्मा बिथाङा खोथा होयो दि हादोरसा सरकारा साहा बागानाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि नखरफोरनो खामानि होनो थाखाय राहा लागोन। बे दुखुनांथाव जाब्रबथाया 8 दिसेम्बर खालि अन्जाव जिल्लायाव जादोंमोन, जेराव सा 20 सुबुंफोरनि जिउ खहा जादों, जेराव बांसिनानो आसामनि साहा बागाननि खामानि मावग्राफोरमोन। थामथि खौराङाव दङ काछार पुलिसआ 2.20 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामो, 3 हमजादों। आसामनि काछार पुलिसआ मंगलबारनि मोनायाव फेग्रा मुवा होबथानाय अपारेशनाव 2.20 कौटि रांनि 388 ग्राम हेर'इन बोखांनो हायो। पुलिसआ नसुंसेनि रायजोनिफ्राय फैनाय गंसे गारिखौ होबथायो आरो गारिनि सिङाव गं 30 साबोननि बाक्सुआव दोनखोमानानै दोननाय ड्राग्सखौ मोनो। जाथायथिलिनिफ्राय 3 सेंग्राफोर फारियै 25 बोसोर बैसोनि दिलदार हुसेन, 20 बोसोर बैसोनि नजरुल हुसेन आरो 25 बोसोर बैसोनि जासिम उद्दिनखौ जाथायथिलिनिफ्राय हमनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गारिया गुवाहाटीसिम थांगासिनो दंमोन आरो ड्राग्सनि गिदिर नेटवार्कखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
बे जाफुंसारनाया ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि गिबिसिन गोदान मुगानि ना हाथाइ जरहाटआव खुलिदों। आसामनि गिबिसिन गोदान मुगानि ना हाथाइखौ मैया जरहाटआव बेखेवनाय जादों। गोदान 3 थालानि ना बाजारखौ एमएलए आरो बारग' एसेम्बलि बुंथिगिरि हितेन्द्रनाथ गस्वामीआ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव जिल्ला कमिशनार जय शिवानी आरो जरहाट मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि लक्ष्मी कारघरियाजों लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लादों। 3.5 कौटि रां खरसाजों लुजानाय बे हाथाइया ना फालांगिनि थाखाय मोनसे साखोन-सिखोन जायगा होयो। बेयाव हलसेल फानग्राफोर आरो खुस्रा फानग्राफोरनि थाखाय आलादा आलादा खोन्दोफोर दं। नांगौ रोखोमनि दै बोहैलांग्रा आरो फालांगिफोर आरो बायग्राफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गंसे लिफ्ट दं। मावख'आरिफोरा बुंदों दि बाजारा गुबुन गुबुन जायगानिफ्राय ना फानग्राफोरखौ मोनसे मिरु थावनियाव ज' खालामगोन। बेयो सोहोराव होंगो दोंगोखौ खमायगोन, फालांगिखौ बांहोगोन आरो साखोन-सिखोनखौ बांहोगोन। मिउनिसिपाल बर्डआ साखोन-सिखोन आरो दाखोर-दाला सामलायनायजों लोगोसे हाथाइनि सानफ्रोमबोनि खामानिफोरखौ नायगोन। थागिरि आरो फालांगिरिफोरा बे गोदान सुबिदाखौ बरायदों। नोगोर दाथायफोरखौ आरोबाव साबसिन खालामनो थाखाय जरहाटआव मोननै गोदान मैगं हाथाइ लुनायनि बिथांखिबो फोसावनाय जादों। 5थि खौराङाव दङ त्रिपुरायाव इटा भाट्टा गोग्लैनायाव 3 सुबुंनि जिउ खहा, 4 जोखोम। त्रिपुरानि धलाई जिल्लानि कमलपुर ओनसोलाव मंगलबारखालि इटा भाट्टानि चिमनी गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो 3 मावदांसाफोरनि जिउ खहा जायो आरो 4 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया भाट्टायाव खामानि सोलिबाय थानाय समावनो जादों। गोग्लैनायनि उनावनो जायगानि सुबुंफोरा अर आरो इमारजेन्सि सिबिथाइ आरो एसडीआरएफनि हानजाफोरजों लोगोसे जाथायथिलियाव सौहैयो आरो रैखाथि हाबाफारिखौ जागायो। जोखोम जानाय मावदांसाफोरखौ खाथिनि देहा फाहामसालिसिम लांनाय जायो आरो माखासेखौ उनाव मोजां फाहामथायनि थाखाय आगरतलायाव दैथायहरनाय जायो। गिबि मन्थ्रि मानिक साहाया जिउ गोमानायाव दुखु फोरमायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो मोजां मोननायनि हामलायथि बावहरो। पुलिसआ इटा भाट्टानि बिगोमाखौ सोंनाय फिननायनि थाखाय खादों। जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। 6थि खौराङाव दङ पान्डु कलेज हस्टेलाव फरायसानि गोथै सह', नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि अजद। गुवाहाटीनि पान्डु कलेजनि अम्बिकागिरि रायचौधुरी हौवासा हस्टेलनिफ्राय सासे फरायसानि गोथै सह'खौ बोखांनो हायो, जायनि जाहोनाव दुखु मोननाय जायो आरो हेंथा सोमजिहोयो। थैनाय सुबुंखौ 3थि सेमिस्टारनि BSc फरायसा रुबेल आलम होननानै सिनायथिनाय जादों। बिथांनि गोथै सह'खौ हस्टेलनि बाथरुमनि सिङाव मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला रुबेलआ 12 दिसेम्बरनिफ्राय गोमानानै दंमोन। बिथांमोनहा दाबि खालामदों दि बिथांमोनहा पुलिस आरो फरायसालिमानि बिबानगिरिफोरनो सिगांबो खौरां हरदोंमोन, नाथाय थाबैनो जेबो राहा लानाय जायाखै। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि रुबेलखौ बुथारदों आरो बिनि 2 लोगोफोरा अनलाइन गेमिं आरो रां-रुफाजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ लानानै गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। बोखांनो हानायनि उनाव पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीआव हर गेजेराव ड्राग्सनि जाथायजों हमजादों। हेर'इन आरो नोगोद रांजों लोगोसे सेंग्राफोरखौ हमदों। गुवाहाटीआव पुलिसआ हर गेजेराव जानाय अपारेशनाव सासे लाइमोनखौ गोबां बिबांनि हेर'इन आरो नोगोद रांजों लोगोसे खायो। बे जाथाया पल्टन बाजार पुलिस थानानि सिङाव थानाय उलुबारीनि साखाथियाव जादोंमोन। जायगानि थागिबिफोरनिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला पुलिसआ हर गेजेराव दायनिगिरिखौ खायो। नागिरनायाव पुलिसआ 1.63 लाख नोगोद रांजों लोगोसे गं 99 फिसा कन्टेनाराव 12 ग्रामसो हेर'इन बोखांनो हादों। लोगोसे नम्बर प्लेट गैयै गंसे स्कुटि बोखांनो हायो, जायखौ ड्राग्स जगायनो थाखाय बाहायनाय जायो। हमजानाय सेंग्राखौ उत्तर प्रदेशनि थागिबि अखिलेश कुमार वर्मा होननानै सिनायथिनाय जादों, जाय गुवाहाटीआव भारा थाग्रा महरै दंमोन।
ड्राग्सनि नेटवार्क आरो होबथानाय मुवानि फुंखाफोरखौ नागिरनो थाखाय पुलिसआ आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।